Good morning, good morning. Please like, share, and subscribe my channel. Hello, hi. Good morning. Please like, share, and subscribe my channel. Hello, hello. Good morning. Good morning. How are you, friends? Please help me my channel. I come from the fields. Oh, please help me my channel. Dia kia dong khơi sẽ. Kia dong khơi cho. Ai jem sih kia kemana? Para nang lemo nanti ke. Para kemudian na. Mael dan dikit di mana puasa apa sampai soalnya. Tin kiji mana isina orang bedora. Tin kiji mana. Lenggrean sana lo ne. Satam lo jadi zanian ne. Tin kiji satam. Sesi buri. Ratli sih. Ada sana lagi kali. Bisa kamu ni dia na. Ini hayai dia ni.
एख' नङा जाहैदिबा दाना ओइ जा रागोन रागाखै आंनिया बैखिनियावल' दङ इखिथा गैया होमबा ओइ दहा थारा गैया सारि जोबखाबासो ओइ फेग्लाफोरखौसो नायफैनांगौ बेफोरखौसो बिसोरो हरनि 12ता 8ता 9तानिफ्राय सातता माथा मारिसिगोन बिसोरो बरिं गैयाना बिसोरनाव Please help me my channel. Please like and share and subscribe my channel. अननानै आंनि गेजे क्रिएसन चेनेलाव फैनो थाखाय बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाबाय अननानै नोंथाङा लाइक शेयार एन्ड साबसक्राइब खालामना हो दा दैयानो रानलाय सिगां बारा दै गैयामोन गैनायालाय पानी होनाय पानी होनाय गोरा जाबाय थादों आदानाव मैदेर फैया मैदेरखौ आंलाय गिया एक दुई एक दुई तिनी एक दुई तिनी एक दुई तिनी सारि सारि पाँच सय सातता
2 1 2 3 4 5 এবার আমি 3 5 yes dong 5 6 7 7 लास्टआव माथो होआखै लास्टआव माथो होआखै ना माबा लास्टआव माथो दै सोआखै होनदां ओइ जोसा माइब्रा गायग्रायाव माथो दै सोआखै ना सोदोंमोन हा बहाय थाहैयो ना गसरथिंजों गोबोरखि हासारखौ लागायफैदो इयाव एबार थांबा इखौसो मावनांगौ नोङो दा दानो सारनांसिगौ इखौ फैसा गोनां हिनजावना ज'आबा मा खरस जागोन हिनजावफोरनि दिया लाब जानो आन्दा ना बिदिनो मावथाबबाय दा डिमान्ड मोनना मोजां जाबाय नालाय थेवबो गथ' खस्थ'यै सिगोन आरो इखो हा लाइफखौबो नुखागोन होनदो खोनासंनो दं एख' नङा नाया इसोरखौलाय
आरो माइ गायबावनोसै अ गोबोर हासारखौ एसे मोजाङै बाहायनानै ओइखि एसे बाहायबानो जागोनलै ना खनबेसे होयोलै इखो खननै सिस्टेम नामा ओइ बायनाय हासारा दा होजाबायमोन खोमा ना दा होजाना होजायाखैमोन हा दा होजाथ'वा ना अ हादानाव मैदेर फैयो एबार खनसेयावनो गसा बारायफिनदा एबार खनसे दैयावनो ओइ फैदो ओमफ्राय दैफोर इफोरदि बारायबावगोन ना इदि हा सिगां माखा खाखि सायोमोन ना इयाव आलि माखासे सेस खालामजोबो एबारथ' ना गैया एबार ना गैया एबार ना फैबा बैदि फोथारावनो मोनजागोन इदियावनो माइ गायाखै बया होसोनांगौमोन दा खनसे अखा हानायबा बया होसोफैगोन ओरैबायदि अखा दै जाबा जे लायै लायै होथारबार' होबाय थानांगौ बिदि सान्स फैयाबा मोनजानांगौमोनलै एबार खनसे बै फिथिख्रि बानाया ना मा होनो बेयो नोंखौ फैमारगोन नाया खनसे बोरैबा मोनफ्लांबा ओइ गायबाय था आंबो बिदि गायहरदों इयाव थं थं जानायफोरखौ इल' लालाय उफाय गैया गायनांगौलाय इयो बोरै जायो मोनसे दै नोंसिनाव मोनसे
दोननांगौ थायो बेलेग जायगायाव खुबैलायसो माइखो गांसारल'सो मा नंगौ नङा इन्टारनेट फाल्थु संनालै बिदि गायो हायोना रोदा नायोबा थागोरा आर'नाइ बारा हाग्रा जाखायामोन जानायालाय एबार खनसे दैखौ नाय नोङो खैदिन थायो सानबैसे सप्तासे गाहाम थाबा लाब जागोन दा सप्तासे होबा एबार रानथारबा सारदों दा रानथारबा सारगोन एबार फोरानस्रोबाय ओमफ्राय हासारखौ मायाव होगोन दा होसिगोन होनबा 15 दिनावसो होयोना 15 दिनाव होयो खेबसे सप्तासे खेबसे जायो हाग्रा थैनायनि माबाखौ जायो जोंना हाग्रा गैयाथ' हाग्रा गैयालै हासाराव जायो 15 दिनाव होबानो जायो हासारखौल' हाग्राथ' गैया DP सुपार दा एबार खनसे आं माबासो होदां हा गोबोरखिसो गोबोरखिसो लगायनांगौ इउरियाखौ न'नि गोबोरखि न' बिदिसो हासारसो लगायो DP मोसौ खि लगायजोबदों आरो DP गन मोसौ खि थाबा DP लायाबो जायोना बोरै अ Anda? Million lagi. Itu besar. Itu main nang mulai. Maba bunum nang itu. Kam nih je. Kon mari baru dia. Mulai itu apa? Mesin itu ya gusubra. Mudah jangan mah mesin. Kalau ya hayat sih orang apa sih? Mana kuat kira tu beli? Kira tu. दैयाथ' सिंजों दंहैयो दंनाया दैया सिङाव दंहैयो
बेखौ मेसेंनि माइ गायबा मोजाङैनो नोंसोरो माबा होनांगोन आं बिगासेल' गायगोन गायबा रुबिनि बिगानै गायफिन दे हा मेसेंनिखौ फोबाबो जायोथ' र' बोरैबा माथा मारायगोनथ' माबा मोनसे ना लाब गैयालै गायबाय थानानै गोजौ गोजौ गारो दिनैजे माइया माबायानो जाबाय खोमा ना सान मथा मथि सानब्रै सानबासोआनो जाबाय खोमा पन्द्र' दिन 11 दिनल'सै नोंनाथ' जासिगोनानो नोंनाथ' बार मथा मथि जाबाय खोमा नोंना 10 दिनसो हा बे समावनो मोजां बानायनांगौ आरो ना लंके मना इदि खानाय नालाय खसा नोंलाय हिन्जावाबो लरबाय गैया लाखिलांदो होद जेखौ दायो
र' रावबो गैया नै रावबो गैया नै जाया जाया दा बिदि मबाइल नायग्रा मानसि दं बिसोरोलाय मबाइल मबाइलखौनो नायद्राङाल' बिसोरो खालि माबाल' नायो मा होनो जब निउस नायो बिसिनालाय फिसाथारला फिसाथार क'क्लास दाना माबा सालु मडेल बानायजोब्बायलै न'खौबा सालु मडेल खायो फिसा फिसानो कारफोरखौ हादानाव मैदेर फैया दैखौनो लोंनाय र' फोथार दं नै फोथाराव मा होनदों दा दै सारनायब्रा सानो टाइम मोनालै हरा उन्दुनांगौरा माने मा लादों फैसा लायदोंमोन नामा फालबाराव फैसा लायदोंमोन बाजार नालाय दिनै दे दाहार'ना मा होनदों नंगौ निखिजा खबाय जुनाया
दसे रेस्ट नामा दसे थाथ'लै ना अलपमान थान्दासो थै हिनजावफोरानो बे खल'सैया हादानाव मैदेर फैयो टां टिकेनदा गब्लां ब्लां टां गब्लां ब्लां टाइम नायनो र' नौटा मावबाय कर मबाइलाव बारा अफ जालांसिगोन फन्द्र' दामाय लांनाया ना केस फैलाय बिगद्राय सान खबरानो साराखौ दोनथ'दो रेस्ट लादो दसे ओइ साराय बुस्थु सारनो फोथार फैजोबदों नोंसा फोथार फैजोबदो मस्लासो नांथारगौ जादोंमोनलै मस्ला नांगौ जादोंमोन दे नोंनियाव खमाखौ पाइ पावसे
Iya. Mana? Musla. Pire. Das tong song ges la dum male. Ya. Anu bikin tuh nang kesadaran. Musuh lampai. Mulai bulan apa? थाम्फै नांनाय नोजोरा बिफा फिसा लागासिनो बायनानै गेजेर गोलाव बायसना Iya. Iya. WhatsApp udah. Mau lang pada mana? Message ke tentang. Lang pada lebih bukan gila banget. Sao? Pro. Operan ya. View mun right and